सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै दानि खुंथाइ गोहोआव थानाय बिटिआर सरकारा गोख्रों नोजोर होनानै खामानि मावनो आखायाव लादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आवजारगुरि क्लास्टारनि बेन्दोङाव गोग्लैनाय महेन्द्रपुर एलपि स्कुलनि गाज्रि हालोदखौ नुनानै मुलुग दरबाराव जोंनि बिमा रावखौबो समान समान लांफानांगौनि खाथिराव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहारारि राजु नार्जारिनि नायबिजिरनायाव गोबाव समनिफ्रायनो बारहुंखाजों लेथेर फेथेर जानानै थानाय महेन्द्रपुर गामिनि गंसे गुदि फरायसालियाव नांगौ रोखोमनि मुवा बेसादफोरखौ मिरुनि बिथोन बायदियै गसाइगाव इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां डक्टर रामथानु ब्रह्म लोगोसे अर्गेनाइजिं सेक्रेटारि मिरदुल बसुमतारी मोनहा जगायनानै होदों। मख'नो गोनांदि जायखिजाया ओनसोलाव थानाय फरायसालिफोरनि हालोद मोजां नङाब्ला एबा फरायसालियाव नांगौ जानाय मुवाफोरा थोजासे रोखोमनि गैयाब्ला थाबैनो सरकारनि खाथियाव मिथिहोनोबो खावलायदों बिथां रामथानु ब्रह्मआ। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिनानै लानि। गिबियावनो आं जुमुदुवार रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम गसाइगाव जिल्ला कमिटिनि जानानै आंनि अननाय मोजां मोननायखौ बारहोग्रोदों। दायो जोङो दंफैयो नैबे महेन्द्रपुरनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव। मानोना थांनाय एसे गोबाव समनिफ्रायनो बे गुदि फरायसालिनि थिना बारहुंखाजों बुखारजानानै दंमोन आरो बे स्कुला गोबाव मोनसे 1975 मायथाइयावनो गायसनजानाय मोनसे स्कुल। बे जाबाय कुसुगाव ब्लकनि आन्डाराव आवजारगुरि क्लास्टार ब्लक होनोब्ला माने एजुकेसनेल ब्लकखौ आं बुंदों। बाथ्राया जाहैबाय जोङो गिबियावनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावनांगोन। बिथाङा मैयासो बे स्कुलनि हालोदखौ मिथिनाय लोगो लोगो बिथाङा जोंनिनो मिरुनि जेनेरेल सेक्रेटारि इनचार्ज राजु कुमार नार्जारि बिथांखौहाय इन्सपेक्सननि थाखाय थिनहरदोंमोन आरो लोगो लोगो बिथांनि रिपर्ट बायदियै मैयानि गेजेरावनो जोंनि जिल्लाखौहाय बिथोन हरदों जे बे खम समनि गेजेरावनो गाबोननि गेजेरावनो जाहाथे बे गुदि फरायसालिनि उखुमा जाहाथे गावनि शेपआव थाफिनो बेखौ बुंहरदों। So my huge gratitudes are due to Honorable Chief Executive Member Sri Pramod बर' बिथांखौ आं साबायखर बावनांगोन। आरो बाहाय बे जोंनि कुसुगाव ब्लकनि आन्डाराव बेबो मोनसे मोजां गोबाव समनिफ्रायनो रल लाबोनाय मोनसे एलपि स्कुल गामिखौहाय सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायाव। आरो मानो होनबा जोंहा बिटिसि सोरखारा दाखालिसो बड'लेण्ड सुपार 50 मिशन बे थांखिखौ लानानै जाहाथे इक'नमिकेलि उइकार सेक्सननि जे फरायसाफोर भारतनि गुबुन गुबुन प्रिमियार इन्सटिटिउटफ्राव जाहाथे मुं थिसननो हायो सोलोंथाइ लानो हायो बेनि थाखाय मिशन। आरो बेफोरावहाय जुदि मोनहैनांगौब्ला जों गुदि जे फाउन्डेसन जे एलिमेन्टारि इडुकेसन बा प्राइमारि इडुकेसनफोरा फाउन्डेसना जोंहा मोजां जानांगोन। दा बेखौनो नोजोर बोनानै जोंनि मानगोनां चिफ बिथाङा प्रमद बर' बिथाङा गुबुन गुबुन इन्सटिटिउसनफ्राव जे आर्जेन्ट माखासे जेनुइनलि नांनाय खामानिफोरखौहाय थाबैनो रेसपन्स होदों एड्रेस खालामदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंहरदों दि नोंथांनि गसाइगाव जिल्लानि बेन्दोङाव माबाफोर बिदिनो इन्सटिटिउसन बा स्पेशलि फरायसालिफोरनि हालोदफ्रा रिपेयार खालामनांगौबा थिनफ्रा गब्लंनानै दङबा, मानो होनबा जोंना अखा बोथोराबो सौफैगासिनो दं, बेनि थाखाय जाहाथे थाबैनो नोंथांमोनहा बे रिपर्टिंखौ हरो आरो लोगो लोगो गाव बेफोरखौ हानायखिनिखौ थाबैनो फोसाबनाय फाहामनायखौहाय आखायाव लागोन। दा आङो नैबे जिल्लानि जानानै बिथांखौहाय साबायखर बावो। आरो बेजों लोगोसे आं होनो जे कयेकटा ओरैबादिबो थायो जे मोनथाम मोनब्रैल' थिं सोलायनांगौ जायो, बेफोरखौ जाहाथे बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। दिनै नैबे महेन्द्रपुर गुदि फरायसालिनि जे हालोद, बे हालोदखौ जोंनि बिटिआर खुंथाइगिरि मानगोनां प्रमद सारा मिथिनाय लोगो लोगो इसेबां खम समाव दिनै लुफुंनायनि थाखाय राहा लानायाव आङो बे फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि जानानै आरो गामिनि महेन्द्रपुर गामिनिनो रायजो राजानि जानानै
बिथांनिसिम रोजा रोजा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो बिदिनो गुबुन गुबुन फरायसालिफ्रावबो मेजर रिपेयारिं दंब्ला दिनै बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिहोनानै सारनिसिम जाहाथे इनफरमेसना सहैयो आरो बिथाङा इनिसियेटिभ लानानै सोलोंथाइ बिथिङाव जौगाखांनायखौ लाबोगोन आसा खालामनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव चिफ सारनिसिम गोसो गोरबोजों मान बावनानै आरो साबायखर बावनानै आंनि फंनैसो बिबुंथिखौ बेयावनो दोनबाय। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।